ओमफ्राय नै बिथिं नै जमा जमा दुगैगासिनो नै गार' सिख्लाफोर गेलेगासिनो इयाव गाइसमोन गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखैलै आगै बियो थाखा थिंख्लिसा no, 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 no. So hello लोगोफोर welcome back to my channel. तो गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। तो दिनैहाय मोनसे बिराद इन्टारेस्टिं भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर। तो दिनैहाय मा होनो गंगा मेला तो जोंनि गाथोनावहाय बर' बाजार गाथोनाव गंगा मेला जादों आरोना लोगोफोर। तो बेयावनो थांगासिनो दङ। तो जोङो मा होनो दहाय फुङावबो फैखांबाय ओमफ्राय आंना फैबाय नामा ओइ दहाय फुङावबो फैखांबाय आरोना लोगोफोर मा होनो फुङाव दुगैनानै फुजा होयो नालाय तो दुगैनायखौ नायनो फैबाय आरोना जोङो दा थांबाय थानोसै जोङो लोगोफोर ओमफ्राय जोंना बाइकआ नै फुरा हिट बाइकआव फैदों आरोना जोङो BMW आव ओमफ्राय लोगोफोर जों मोनहैसान्दि दा मोनहैबा दानि भिडिअखौ होनोसै आरोना तो दहाय फुंनि भिडिअखौ नोंसोर नायनानै लाग्रोदो ओमफ्राय दा मोनहैबा ग्रोब होफिनना होनोसै आरोना लोगोफोर तो नोंसोर नायलांबाय थादो ओमफ्राय दा बायना हो आरोना लाइक कमेन्ट साबस्क्राइबफोरखौ ओमफ्राय ओरैबायदि मानसिफोर दुगैफैदों आरोना नोंसोर नायनो हागोन इथिंजाय नै मोनानि एक्सट्रा नै बिथिं आंखौ सोंदों आरोना नै मैगं लाना फैबाय मालाय नै अमा बेदर वाव ओमफ्राय नै बिथिं नै जमा जमा दुगैगासिनो गंगा मेला लोगोफोर गंगा मेला ओमफ्राय जों दा एसे मेलायाव गिदिंहैनो नागिरदों आरोना लोगोफोर मेलायाव एसे गिदिंना फैनि नै मालाय दुगैनो फैला जोबगासिनो जमा जमा वा मालाय दुगैनानै फैबावबाय मालाय नै मेथाइ जागोन ने आनियालाय आगै नुबुल आगै मथि मा फैसाखौनो लाबोआखै जोङो मेथाइ बिलाबाय फैसा लाबोआखै जाम्बि मेरा हाथ छोड़ो ब्लगार इउटुबार নহয় बेलेग बुंनांगौ नै समायना समायना सिख्लाफोरबो दं माथो नै गार' सिख्ला फसायबायमोनलां गार' सिख्लाखौ नै बिथिं नै साइ स्टार सासे दङ इनि लोगोफोर अमा बेदर अमा ओइथिंबो अमायानो गोजा क्रेसेन्स नै अमा गोजा नै बेयाव मिउजिक गोनां दंबावसो बयलार दाननाया नै रंगा नायगारना फैदो र' अमा दानदो आरोना नै सोब अमा फुङाव बेबायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बेलासियाव फैफिनगोन लोगोफोर एकदम ओरैबायदि डेन्जारेस मानसि जायो आरोना सुप्रा जाखायो लोगोफोर दायो फार्स्ट टाइम भिडिअ लानो फैदों होनलाय दायो ओरैनो फुङाव बेरायग्लांनो फैबाय आरोना दसे एकदम दा बेलासियाव नायदो आरोना मानसिखौ ओरैबायदि आथिं होनो जायगा मोनलायलायै जायो लोगोफोर स' दायो जोङो दसे ओइ दलङाव थांफिनसै ओमफ्राय थांसै आरोना स' लोगोफोर मा होनो बैसागोआव मोसानायाव गाननो ससमा लानो नागिरदों आरोना माबायदि नुखोथाय किमान কৈছিলে दामটো 30 टका ससमाखौ लामारबाय आरोना आङो एकदम फाइनालि दाहाय भिडिअ बानायनायाव गानगोन आरोना बे ससमाखौ ओमफ्राय गाननानै भिडिअ बानायगोन लोगोफोर नायदो आरोना एसे रिएक्सन टाइपनि जागोन आरोना ससमाया हिट जागोन आरोना लोगोफोर वाव मादि नुदों कमेन्टआव बुंहरदो एसे गाइस कुछ बोलो ओमफ्राय बिराद बरिया नांबाय आरोना ससमाखौ बायनानै 20 टाका दामाव बायनानै
सुप्रा खार ना दा फुजायाव ओइ दा साननो गानना फैनो हागौमोन ना आंबो लामारनांगौमोन दा बायगोनब्रा नोंनिखौ फुजायाव जागोन धामाल मचाएगा बैसागुआव गाननांगोन गान गान ओइ गाब्र'लाबायगोन सिख्लाफोरखौ नायनि एसे ससमा गाननानै वाव सुप्रा सिख्लाफोर नायदों लोगोफोर इथिं मायाबा बुंनो नामा नोंथाङा ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर नायनानैल' थानो नाङा एकदम शेयारबो दाबायनानै हो ओमफ्राय एसे दुगैनायफोरखौ देखायहरलाय अडियेन्सफोरखौ अडियेन्सफोरा वाव गाइसमोन गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखैलै आगै बियो थाखा थिंख्लिसा मा गेन्द्राद्रा ओरैनो जायाखैलै आगै आं माहाजोनखाय फंबायखौ ला भिडिअ ला बारलांगोन नामा फंबाया नैसो गलांगोन दे आइलाय बेदर दायो आङो ससमा गाननानै ससमा गानबा मादि नोंथांमोन आंनि लुक्सखौ नायनो हागोन इथिंफ्रायसो स्रां नुदोंमोनलै वाव ये दा नोंबो गानमारलै 20 टाकानि ससमाजों डेन्जार फंबाया नै बिराद दुगा मोनना लादो आरोना जेनेबा 20,000सोनि ससमा गानदों आरोना नैबाव झुला जादों आरोना लोगोफोर नै झुला नै वाव झुला जाग्राबो दं नालाय जोंनि गाथोनाव इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर दा नोंसोरो फैबा बेलासियाव जाफैयो आरोना गाबोनफोर फैनानै ना मा होनो फंबाय ना कि कय कपाटी दा बेलासियाव साइज नै गार' सिख्लाफोर गेलेगासिनो इयाव आफाखौ नुलायलायनाय सेल्फि लादों नै सिख्लाफोर साइज फैदों लोगोफोर नै आं जुम खालामनो नागिरदों आरोना गार्टोनावहाय साबसक्रिपसनखौनो मोना माथो फाइनालि लोगोफोर गार्टोनाव मोनफैलायबाय आरोना नै हनै माबा माबि लाबोजोब्बाय हनै स' लोगोफोर दिनैहाय मा होनो नैबे ससमाखौ गाननानै भिडिअ बानायगोन आरोना लोगोफोर बारा नुनो नागिरा लास्टिंग सिंह हो जाएगा रे गिर जाएगा तो हमने पहन लिया है आप देखते हैं क्या होता है जब गोसोम नुजोबदों ओरैनो नुबासो ओमफ्राय जोंना बिराद मानसि आरोना नै बिथिं नाय फुल जाबायबो माथो लांदां जेबोआनो गैया मानसिया खम माथो बारा गैथ'आ ओमफ्राय नै फैनायानो आरोना माबायदि नुदों ससमाजों लोगोफोर कमेन्टआव लिरहरदो एसे बरियानो ओमफ्राय दा बिदिनो थांसै एसे भिडिअ लाहैनोसै आरोना दलङाव नायदो आरोना मानसिफोरा इन्टारेस्टिं आरोना काम अभी जाएगा थांसै आरोना मोजां ना खबरा फंबाय आंखौ मायदि नुदों असम से भी असम प्लस मायाबा बुंहरदो भिडिअआव Pusuket you saw come you saw now we are going to the Ganga Mela is saying आं बुजियासैलै खिन्थु बियो माबानिसो चाइनानि नामा चाइनानिबो नङालै बियो मोनसे बेलेग आंबो मिथिला थाइलेन्डसो बियो आसामनिब्रा आसाम बिटिआरनि लामायानो गैलासो जाबाय बन्द'सो जानोसै
Wina माबायाव Manili lain lain कर नों नाय किसका किसका देखो आगे में चल रहा है ना आगे में कौन चल रहा है अच्छे से देखो दिख जाएगा यहाँ पर देखो वो आगे आगे चल रहा है ना अच्छा देखो अच्छे से देखो हमने तो देखा है लेकिन दिखाई नहीं दिया अच्छा हाँ देख लिया हमने दिख लिया कहीं पे बैठा होगा कहीं पे तो लग गया आ रहा नीचे इंस्टाग्रामnya so guys मेगनाव लाबानो मा मोनो आरोना ओंखायनो खाफालावसो लाबाय नैलै सिख्लाबो फैजोब्बाय ओमफ्राय र' जोंना फंबायखौ नाय आरोना मादि नुदों दै र' दै गानफिनदो थुदो मा मानसि फैदों अभी दिखाने का नहीं टाइम नहीं है ना इसलिए चलो ऐसे चलते रहो आज तो एक ना एक लड़की फिदा अमन जो अंगराय मत नुखाय बरियासो नुखाय थैंक यू बरिया नुखादों लाइन सिं मोनलै लामा बरियासो नुदों न' आंनिसो एक्चुअलि हरां गाननायसो गानो आंनिखौनो लायोबा गानो थिनजाबथारो आहा दायो आंखौ नायलायदो गाइसमोन मादि नुदों ओहो खोमसि नुयोना बेखायनो सुखुवा मोनो ओइ आंखौ नाय नोंनालाय रो दै गानायाव गैया नै सिख्लाफोरखौ नायदो आरोना गाइसनि लोगोखौ आने जोब्बाय फैगोरनि बिसोरखौ आंनिथ' गरम ना बे सिङाव खमनो हम इनका कैसे वीडियो ला कर बन हम तो सब रिकॉर्ड कर रहे हैं शुरू से so दायो जों गाखोलांसै गोजौआव माबानि नायनानै गोमोलायनो लायो बादसानि ससमाजों नायथाबजोबखानोसै आरोना सिख्लाफोरखौ नायबानो गोसोथोयो मा जागोन दा यस वो उसका बम दिखाओ दिखाना चाहिए मतलब इधर जूम नहीं होता ना होना चाहिए ना इधर बस मोजां नाङो उसका दिखाओ ना उसका निपल दिखा रहा है उसका दिखाओ रोले बेले ये क्या इसने तो अपन की धड़कन तेज कर दी वीडियो रायलाय खालामगोन सिन्था नहीं करने का जोंनि गाथोननि भिउआ नै दा एकदम सान हाबनायनि टाइमनिया बेबायदि जायो आरोना गाइसमोन ओमफ्राय नै बेयाव मेलाया नायदो ओरैबायदि ज्राव मानसि अच्छा ठीक है समझ गया गाइस जों दायो भिराव हाबलांसै आरोना ओमफ्राय ओरैबायदि भिर खनसे नायग्रोना ला नै माने गरमद्रायखाय हाबाखैमोन आरोना लोगोफोर दा हाबलांसै ससमा गाननानै बरियानो हिटनो फै फंबाय एक साथ आने से जोश मिलता है इतना दूर का कैसे आया रे so guys man ससमा गाननानै ओरैबायदि माने सिख्लाफोरखौ साफासिन नुदों आरोना मा होनगोन दा सोरनिबा पम्पमो ग्रुप पम्पांगोसैलै दा ससमा तो ज्यादा अच्छा नहीं है ना बिराद साफा नुखादों सिख्लाफोरखौ नै वाव बादसानियालाय आरो सासे बोखोग्रा स्रांलायनानै नायनांगौ आरोना एकदम नै बेफोराव मा फानदोंथाय बुस्थुआनो सिनायलायाखै आरोना आङो मेगनजों दा ओरैबायदि डेन्जार ससमाया आंना दामिना सम बोखोस्रांना नायनांगौ जायो ओइ मारै मा लाखो ओमफ्राय माथो दे लाय बेदर लादो बेदर लासिनो हाय र'
मारै दलर थालायना होनो माथो आंखौ लानोसै फैबाय था आंनि नाथाय सोर फैदों आदसा मा ससमा गाननो गाननोबा गाननो होनना बुंब्रा लाजिनाय गैया बेयाव सौथुन नागिरलै मा जमा बेयाव मा जादों बेयाव नायनि जोंबो हम भी देखते हैं क्या चल रहा है इधर ओइ मैगं बायदों आरो ना ओमफ्राय जों थांनोसै जोंहाथ' मैगं बायनायजों जेबो लोब्बा गैया नालाय जों दा ओरै गिदिंलांलायनोसै आरो ना नैबे साइडजों आंखौ नायनानै अहाबाय जानांगौ नोंसोरो लोगोफोर दायो आङो दुसरी पार्टिखौ देखायसिगोन आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो हिट नांदों ना हिट ओइ दिनावहाय मादि नांदों दे जाबायबा दे जोंबो दासो नै ओमफ्राय नै सिख्लाफोरा मस्ट बिउटिफुल सिख्लाफोर दं आरो ना ओमफ्राय ओरैबायदि साफा नुखायो चसमाया बुंनांला आरो ना सब मिनि होजोबनांगौआलाय ओरैबायदि भिर आरो ना लोगोफोर वो रेड पहना था ना अच्छा ऐसा क्या हमको तो भूल गया उधर गाड़ी पूरा था उधर ही चलो उधर जाके उधर रहेंगे चलो चिंता नहीं चलो बेटा नहीं mana lifting मेथाइफोरनि आरो ना जायगाया ओरैबायदि भिर So finally लोगोफोरजों दहायनि जायगायाव फैफिनलायबाय आरो ना ओमफ्राय बेनिफ्राय नायलायनोसै स्रां मोनलायलायबाय कुल बम बेरनाया बर'नि बांसिन ना नै मानसिफोरा बै दलं गुदियाव